दुखुनांथाव खौरां केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दं 3 नं राजागर गामिनि बाबु बर'आ। रांनि आंखालजों हालाय-हाफाय अनसुंथाइ हास्थायनानै रायजो राजानि खाथियाव आखाइ फोलावनानै मदद नागिरदों फिसाजो पुर्णिमा बर' आरो बिसि डगमि बर'मोना। बिफा बाबु बर'खौ फाहामथाय होनो देहा फाहामसालियाव लांदोंमोन, नाथाय रांनि आंखालजों दिनै लाबोफिननो गोनां जायो। लोगोसे डक्टरा थाबैनो अपारेसन एबा फाहामथायखौ होनो खावलायदों होननाबो मिथिहोयो। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि साहा फारसे थानाय 3 नं राजागर गामिनि बाबु बर'खौ फाहामथाय होनो रायजो राजा लोगोसे बिटिसिनि दैदेनगिरिफोरनिफ्राय मदद हास्थायदों। सुबुं अनफावरि बर' रायजो राजाफोरा फिसाजो सिमां बर'नि एकाउन्ट नम्बर 5826264368, IFC कड CBIN 0281586 आरो मबाइल नं लोगोसे गुगोल पे नम्बर 9394849029 आव खौरां लाहरनायनि गेजेरजों मदद हरनो हागोन। बेमार जादों, बेमार जानायाव दा जों नायनो हायाखै, फैसा बाथि गैया, डाक्टरनाव लांबाबो लाफाफिननो गोनां जायो आरो बिसोरबो माबा खालामा, फैसाखौनो दा बुरजा बिना होदो, बेनिखायनो जों लामनाय जाबाय न'आव। दा रायजो राजानिफ्राय आं सहाय बिदो बाहाय बांला, बेखौनो आसा खालामदो आरो मोनथो होननानै। रायजो राजाया बाहाय सहाय होबा मोजां जागोन, न'खरखौ नायफिनहरनायबा बेबायदि आरो। बेमार जानाया बेखौनो जों लांनो हायाखै, लांबाबो डाक्टरानो फिदिंना हरो, बेरखम जाबाय थादो। फैसा गैयिनि थाखाय जों अपारेसन खालामनो हायाखै, बेरखम दा इमानखौलाय बिना होदो, बेखिनिखौनो आरो आं बुंबाय। सरकारा बाहाय माबाफोर सहाय होनायबा मोजां जागौमोन आरो, बेखिनियानो आरो आं बुंनाया। आफाया जाहानिया बेमार जाबाय थादों, बेनिफ्राय आफाखौ मेडिकेलाव लांनाय जादोंमोन। मेडिकेलाव लांबाबो डाक्टरा फैसा गैयिनि थाखायनो भर्ति खालामदिया, न'आव लाफाफिननो गोनां जाबाय। डाक्टरा फैसाखौ बाहाय बुजायनो बिना होनायखाय 2.5 लाख मानि बिना होदो, बेनिखायनो लाफाफिननो गोनां जादों आफाखौ दिनै न'आव। रायजो राजानि सिगाङाव आं बिखोनदि खावलायनो नामायो, जोंनि बे न'खरखौ, दुखुथिया न'खरखौ जाहाथे रायजो राजाया बाहाय सहाय खालामो, जाहाथे जेसां हायो एसांनो सहाय खालामनो आं बेखौनो खावलायनाय जाबाय। लोमजानायालाय आफाया जानिया ओरैनो दान 4-3 जालाय लांबाय आफाया लोमजाबाय थानाया। आफानिया टिउमार आरो टिउमाराव केन्सार जादों होननानै बुंदों डक्टरा, आरो किडनिकआव बारा जानानै नांगिदों होनना बुंदों दा डक्टरा। अपारेसन खालामनो सानदोंमोन, अपारेसन खालामनो दा फैसा गैया, लांबाबो डक्टरा फिदिंना हरफाफिनो फैसा गैयिनि थाखायनो। गामिया जोंनिया 3 नं राजागर गोलैयो, उदालगुरि गोलैयो, डिमाकुसि 3 नं राजागर।